खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेबसेबाव आरोबाव आंनि इउटुब चेनेलाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय। नै दायो जोङो प्रग्राम गानो ओंखारलायबाय सुरबेटा खेराइ फुजायाव उलुबारि, साइदिनगुरि, खैलामारि बिसोर मोनथाम गामिजों खुंनाय बे खेराइ फुजायाव प्रग्राम गानो ओंखारलायबाय। दा जोङो गासैबो लाहार फाहार जागासिनो। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। थ' बिदिबा भिडिअखौ जागायजेनसै। गाखोदो गाखो नों गाखोदो सारमोन गाखो फंबाय नोंना चेनेल नामा होनोमोनलाय? आंना मंगल बर' ना सार्च खालामबानो मोनजोबो चेनेलखौ। औ नै फंबायनियाबो इउटुब चेनेल दङ, फंबायनिखौबो साबस्क्राइब खालामना होदो। एसे औ शेयार खालामना होदो। नै जों दा रेडि जागासिनो दङ, थांनो ओंखारबाय। नै जोंना मोसाग्राफ्रा, नै जोंना आंकोल बिथाङाबो थांगोन दिनै। थौ लाइनाव थौ। नैबे जोंनि आफादगिरि सर्न सिं स्वर्गियारि। खुलुमबायलै फंबाय। रेडि जाबाय ना? दे रेडि जाजोब्बाय? सानबैसेनि थाखाय मोनलाय प्रग्रामा? साननैनि थाखाय ना? दे रेडि जाजोब्बाय? नै जा लाजिलायबाय इलिजाया। हेलौ गाइस, जों दा थांसिन आरोना प्रग्रामाव। नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै जोबसिन नायलांबाय थाबानो जाबाय। सानबैसेनि थाखाय मोनलाय प्रग्रामा? साननैनि थाखाय 24 आरो 25। 24 आरो 25 ना? दे बे साननि थाखाय लादो। दे सार होख्लायलायनोसै नामा? होख्लायनोसै। सानबैसेनि थाखाय मोनलाय जोंना प्रग्रामा? साननैनि थाखाय ना? दे नै ओरैबो जा फंबाय। नै फंबाया खामाव आखा फाखा, जोबोद आखा फाखा। नै सासे फंबाय दंबावो ओरैहाय सिफुङा जोबोद आखा फाखा बिथाङा। नै दा जों जायगायाव मोनफैबाय। खुंगा बाजिबाथि खेराइ फोरबो फालिथाय उलुबारि गलियाबारि साइथानगुरि खेराइ आफाद। उलुबारि, कलियागुरि, साइथानगुरि खेराइसालि।